आफादनि नैबे मावख'आवहाय जोंनि सालाकाटि ओनसोलनि माखासे माहारियारि आफाद फारियै जोंनि सालाकाटि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरिनिफ्राय लानानै बारग' दैदेनगिरिफोर आरोहाय जोंनि सालाकाटि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिनिफ्राय लानानै गासै दैदेनगिरि सालाकाटि गुदि बर' समाजनि आफादगिरिनिफ्राय लानानै गासै दैदेनगिरि आरो जोंनि सालाकाटि ट्राइबेल संघनि आफादगिरिनिफ्राय लानानै गासै दैदेनगिरि आरो जोंनि माखासे राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर फारियै आइ भान्डारानि BCDCनि चेयारमेन आरो गासै जोंनि इन्टेलेक्सुयेल सालाकाटि ओनसोलनि बेवहाय जों हरखाबै मोनसे मावफुं मेल लानाय जायो आरो जों स्ट्रं भाबै जों सावरायनाय जादों जे दाख्लै बावै थांनाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया जेरावनाखि डेलिमिटेशननि फाइनाल ड्राफ्टखौहाय 11 तारिख आगस्ट खालि डिक्लेयार खालामबाय बेवहाय जों नुनो मोनदों जे जोंनि सालाकाटि ओनसोलावनो जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय सिदलि बिदलि बोखावनानै समस्ति दाफामनाय जों बेखौ नुनो मोनदों। बेनिखायनो जों गासै जोंनि बर' रायजो राजाफोरा दिनै बेवहाय गोजोननाय गैया जों बेखौ फोरमायनो सानदों जे जोंनि बेवहाय मोनसे बावखुंग्रि समस्ति जेरावनाखि दाख्लै बावै डिक्लेयार होनाय जितु 20 जुनाव जितु ड्राफ्टिं डिक्लेयार खालामदोंमोन बेवहाय जोंनि मोनसेबो सालाकाटि ओनसोलनि बर' गामिफोराहाय बावखुंग्रियाव थांनायनि जोङो बेवहाय जों नुनो मोननाय जायाखैमोन। बेखायनो जोङो बेवहाय जेबो बेनि सायाव फिनजाथाय होआखै जों बरायदोंमोन मोजां रोखोमै मानोना जोंनि गासै सालाकाटि समस्तिया मोनसे समाव जोंनि 31 नं सिदलि समस्तियावमोन आरो दिनै फैनानै बियो क'क्राझार ST समस्तियावहाय हाबसनदोंमोन आरो बेखाय जों बेवहाय जेबो रिएक्शन होनांगौ गैया होननानै सानदोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनै फाइनाल जितु ड्राफ्ट बेवहाय जों नुनो मोनबाय जे जोंनि बेनि खावसे बाहागो जेरावनाखि आइ भान्डारानि BCDCआ दिनै बावखुंग्रि समस्तियाव जोङो थांनायखौ नुनो मोनदों। दा जों खावलायनो लुगैदों जोंनि जितु दैदेनगिरि बिथांमोनखौहाय जे जोंनि बे जखायसे बर' थानाय जोंनि बे ओनसोलखौ मा खालामनो नागिरदों बाथ्राया जाहैबाय मा जों आन्दलननि गेजेरजों जोंनि नैबे इन्डास्ट्रियेल जन जायबायदि सालाकाटियाव जोङो बर'फोरखौहाय खौसे खालामनानै जोङो रायजो जाबोनाया बियो इसिबां गोरलै बाथ्रा नङा। जोङो जुदि बिनि सोरबा सासे सानै जुदि जोङो सिदलि बिदलि गावफ्लेनांगौब्ला जों गाबोनबो सालाकाटियाव बर' हिसाबै जों थांनानै थानो हाया। बेनिखायनो जों बुंनो लुगैदों नैबेवहाय आइ भान्डारानि BCDCआव खमैबो जोंनाव 7टा बर' गामिया दिनै बावखुंग्रि समस्तियाव थांनायखौ जोङो दिनै नुनो मोनबाय आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनोसो गामिया दिनैबो जौ फाननानै जानाय अबस्थायाव दं। अब्ला बिथांमोना गाबोननि तारिखाव बावखुंग्रि समस्तियाव जुदि थाङो बिथांमोननि सेफटि सिकिउरिटि बिथांमोनखौ दिनै पलिटिकेल माब्रैहाय जोङो स्ट्रें खालामनो हागोन बिथांमोननि जिउ राहाखौ जों माब्रै स्ट्रें खालामनो हागोन दिनै जों साननाय दङ। मानोना बै समावबो जोङो समस्ति अलट पलट जानायाव जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानानै सिदलि समस्तिनि हाबसननायाव जोंखौ नासयजायि नायसनजायि बेबायदि नासयजानाया जोंनाव जाबोदोंमोन आरो दिनैबो एनादार जोङो नैबे पर्यायाव फैबाय जे जोंनि नैबे जखायसे बर' ओनसोलखौ दिनै गावफ्लेहोनाया जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव आरो गमामायै जुदि बे जायोब्ला जोङो फैबाय थानाय समाव बेवहाय बर'आ जों बर' हिसाबै जों थांनो थानो हानायनि बेवहाय जोङो लामाखौ नुहुराखै। बेखायनो जों खावलायनो लुगैदों आङो सालाकाटि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो खावलायगोन बर' रायजो राजानि लुगैनाय बायदि जोङो बेखौ खावलायनो सानदों जे नैबे जिहेतु आइ भान्डारानि BCDC बेखौ हयथ' जोंनो दानख'फिननानै जोंनि सानजा क'क्राझार ST समस्तियाव सोसनफिननांगौ आरो नङाब्ला जोंनि जितु आइ भान्डारानि BCDC बेखौनो आरोबाव मोनसे पार्ट खालामनानै हयथ' जोंखौ बर' गामि 7टा बर' गामिखौ नैबे जोंनि सानजा ST क'क्राझार समस्तियावहाय सोसननानै लाबोफिननांगौ। मानोना सिगां समावबो जोंना आइ भान्डारानि BCDCआ अफिसियेलि बेवहाय BCDC नंखायामोन। मानोना बेवहाय नादांगारि BCDC आरो खुरसाखाथि BCDC निफ्राय खावफा खावफा लाबोनानै बेखौ आइ भान्डारानि BCDC नमेनक्लेचार
प्रेसार होनाय जादों नाथाय बियो जों मिथिनायाव बियो अफिसियेलबो नङा। नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेयाव दिनै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि आखायाव बियो बोरैहाय आइ बान्दारानि बिसिडिसि हिसाबै फैखो आरो बेवहाय जोङो 7टा बर' गामिया दिनै पलिटिकेलि बन्सित जानो थांनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेखायनो जों खावलायनो लुगैदों जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनिसिम जों खावलायगोन जोंनि मानिजाथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार दिपेन बर' बिथांनिसिमबो जों खावलायगोन बबे लेभेलजों मा राहायै हायो नाथाय जोंनो जेरैखि जाया जोंनि बे जखायसे बर' ओनसोलखौ जोङो जाहाथे जों ज'यै खामानि मावलांनो हानाय बायदि जोङो सास्टेइन जों माब्रैबा जों बर' हिसाबै थांनानै थानो हानाय बायदि जोंखौ जाहाथे रावबो चक्रुआ सोखावा जाहाथे बेवहाय जोंखौ पलिटिकेलि रावबो बेवहाय सिदलि बिदलि खालामा बिनि थाखाय मा मेकानिजम लाबोयो आरो जोंखौ माब्रैहाय जोंखौ नैबे एसटि रिजार्भेशनाव जोंखौ सोसनफिननो हायो बेनि थाखाय जोङो गुरै खावलायदों जेरैबाबो बे खामानिखौ जाहाथे मावो माबे लेभेलजों हायो मावथारनांगोन हयतोबा जोङो बेखौ केस होनायनि लेभेलजों हायो ना बले जों बेखौ माबा मोनसे जों दाफामफिननाय बेबस्था जों हायो नाथायबा जोंनि रायजो राजाया लुगैनाय बायदि जों बेखौ जेरैबाबो खालामनांगोन मानोना दिनै जुदि बियो थांबायब्ला बावखुंग्रि समस्तियाव थांबायब्ला गाबोन मा गेरेन्टि होनो हायो जे बियो जोंनि काउन्सिलावबो बियो माने जोंनि सालाकास्ति एसटि रिजार्भआव बियो थागोन होननानै जों मा गेरेन्टि होनो हायो। बेखायनो जों दिनै बुंदों जे जेरैबाबो बिथांमोना आइ बान्दारानि बिसिडिसिखौ लानानै बावखुंग्रि दायो ना मायो जोंहा बावखुंग्रि दानायाव खुनु बेवहाय जोंहा माना गैया आरो बेवहाय आइ बान्दारानिखौ लांनायावबो जोंहा माना गैया नाथाय जोंनि 7टा बर' गामिखौ मारै बिथांमोना सेफटि एन्ड सिकिउरिटि होनो हायो बिनि थाखाय मेकानिजम लानांगौ आरो जुदि जायोबा जोंनो नैबे आइ बान्दारानि कमप्लिटलि बिसिडिसिखौ जोंनि नैबे आवथायाव सिगांनि आवथायाव लाबोफिननांगौ हयथ' जोंनि बे सानजा क'क्राझार एसटि जोंनि कनस्टिटुयेन्सियाव लाबोफिननांगौ आं बेखिनिखौ सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय गोजोन्थों। बेवहाय जोङो दिनैहाय मोनसे मेसिभ भाबै जोङो गुवारै सावरायलायबाय जोंनि सालाकाथि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफ्रा बेवहाय जों सावरायलायनायनि गेजेरजों जों बेखौनो दिनै सिद्धान्त लादों जोङो इमिडियेट जोङो उइदिन सर्ट टाइम माने बेवहाय जों मानगोनां प्रमद बर' सारनिसिम जोङो मोनसे मेम'रेन्डाम गथायगोन जोंनि बेवहाय माहारि आफादनि दैदेनगिरि सारमोननिसिम फारियै जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जोङो बेखौ जोंनि जिथु धिक्कार जोंनि जिथु हास्थायनाय जों बेखौ बिथांमोननिसिम मेम'रेन्डाम आकारै दैथायहरगोन आरो थाबैनो जाहाथे जों बिनि समाधानखौ मोनो बेखौ लुगैगोन आरो जुदि बिनि सायाव जुदि जेबो बेबस्था लानाय जाया जों बेवहाय जोंनि गासै सालाकाथि बासि सालाकाथिनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव माबा मोनसे जोङो अल्टारनेट राहाखौ लानाय जागोन मानोना सालाकाथियाव दिनै जों बुंनो थाङोब्ला सालाकाथिया जोंनि बे जखायसे बर'फोरा दिनैबो जे गाबथानानै दङ जोङो गुबुन गुबुन जिल्ला आफाद मिरु आफादाव दिनैबो बिबान लानानै दङ आरो बिनि गेजेरजों जों दिनै इन्डास्ट्रियेल जनाव माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जोङो गुबुनारिफोरनि नाख्रेबनाय नासयनायनिफ्राय जों सेफटि एन्ड सिकिउरिटिखौ जोङो ज'यै होबोनो हादों गाबोननि थारिखआव हयथ' बेबायदि मोनसे थासारिया जुदि जायाब्ला हयथ' जों सिदलि बिदलि जायोबा बेवहाय जोङो जोंनि सालाकाथि बासिनिल' खहा जानाय नङा समग्र जोंनि बर' रायजो राजानि खहा जागोन आरो जायखिजाया राजखान्थिगिरिफोरनि थाखायबो हयथ' बेवहाय खहा जानो हागौ आरो जों बेखौ बे मेसेजखौ होनो लुगैदों। बेखायनो जोंनि बे इस्युखौ जाहाथे मोनसे माइनर इस्यु लाया बेखौ सिरियास इस्यु लायो जों बेखिनिखौ जोङो दा नैबे इनिशियेल स्टेज होननानै जोङो दा खावलायनो लुगैदों जाहाथे बेखौ इमिडियेट जाहाथे जोंनि नैबे इस्युखौ समाधान खालामनानै होयो बेखिनि गोजोन्थों। 2023 बे अक्ट'खालि भारतनि इलेक्शन कमिशनजों फोसावजानाय आसामनि डिलिमिटेशननि जिथु फाइनाल ड्राफ्ट बे ड्राफ्टखौ नुनानै जोंनि सालाकाथि ओनसोल हिसाबै जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद मोनसे गोमोनाय मोनदों। कारना जाहैबाय सिगांनि जिथु ड्राफ्टमोन 20 जुनाव फोसावजानाय बे ड्राफ्टमोन बे ड्राफ्टआवहाय बिसिडिसि आइ बान्दारानि बिसिडिसिखौहाय बेखौ बावखुंग्रि बिसिडिसियाव सरजाबनायनि बेवहाय जेबो बुंफोरथिनाय एबा बेहाय लिरथिनाय जों नुनो मोनाखैमोन डिक्लेयाराव। नाथाय जेब्लानाखि 11 आगस्ट 2023 नि बे फाइनाल ड्राफ्टआव जेब्लानाखि बेखौ फोसावबाय जों बेखौ नुनो मोनबाय मा बावखुंग्रि बिसिडिसियाव बावखुंग्रि समस्तियाव जोंनि आइ बान्दारानि बिसिडिसिया बियो मोनसे बाहागो हिसाबै बे सरजाबहैबाय। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि सालाकाथि ओनसोल एबा दुलाराय बर' रायजो राजाफोरखौ जों बे थगायदों होननानै जों सानदों। मानो होनोब्ला
द्राफआव जेब्लानाखि 20 जुन खालि फोसावनाय बे द्राफआव आइ भान्डारिनि BCDCआ बावखुंग्रियाव थांनायनि खुनु बेवहाय उइलेगानो गैया नाथाय नैबे फाइनाल द्राफआवहाय बोरै बेबायदि फैखो दा बेबायदि जानायाव जोंनि सालाकाटि ओनसोल हिसाबै जोंनि बर' रायजो राजाफोरा जोबोद दुखु मोनदों जायनि खारनाव मा जोंनि बे ओनसोलाव सालाकाटियावहाय बर' गामिफोरा गासै 31ताल' बे 31ता बर' गामिनि गेजेरावबो जोंनि गामिफोरा जोबोद फिसा फिसा आरो बे फिसा फिसा बर' गामिफोरखौ लानानै जोङो सालाकाटि हिसाबै सालाकाटि जोङो BTC कन्स्टिटुएन्सि हिसाबै 12 नं ST रिजार्भेसनाव थानानै जोङो जोंनि ट्राइबेलफोरनि जेरैबायदि जों डेभेलपमेन्ट जोंनि जौगाखांनायफोरखौ जों जेरैबायदि मोनबोदोंमोन हयथ' जोङो बेबायदि हयथ' जोङो बावखुंग्रि आनरिजार्भआव थाङोब्ला हयथ' बै आइ भान्डारिनि BCDCनि सिङाव जेसेबांनाखि बर' गामिफोर दङ गासै 7ता बर' गामि दङ बे बर' गामिफोरा हयथ' बियो आनरिजार्भ जायनाखि मोनसे समस्थियाव थांबाय बेबो हयथ' बेखौ जोङो जोंहा मोनसे दा बेहाय फोथायनाय फैदों आरो बे बाथ्राया जाहैबाय जोङो आइ भान्डारिनि BCDCआ हयथ' आनरिजार्भ कन्स्टिटिउसन थांनाय हिसाबै दाना बेबो आइ भान्डारिनिया दिनै रिजार्भेसनाव जुदि फैयाबा BCDC हिसाबै जोङो बेवहाय जोंनि बर' 7ता गामि बर'जों लोगोसे जोङो सासन खालामनाय जेरखम माने स्किमफोर राननाय डेभेलपमेन्टनि जौगाखांनायनि खामानिफोरखौ मावनायफोराव हयथ' जोङो गुबुन जेनेरेल कास्टफोरजों जुदि जों दैदेनजानांगौबा जोंनि बे ओनसोलनि बर' राजाफोरनि जिहेथु जेरैबायदि जों जौगाखांनायनि जों जेरै मोननांगौमोन हयथ' बेफोरखौ जोङो मोननायाव जोंहा बन्चित जागोन जों बेखौ नुनो मोनदों बेनिखायनो जोङो मोनसे बेहाय खावलायनो लुबैदों दिनैहाय BTC सरकार आरो BTC सरकारजों लोगोसे बेवहाय थानाय जोंनि आसामाव जायफोरनाखि जोंनि MLAफोर दङ मन्थ्रिफोर दङ बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे आइ भान्डारिनि BCDCखौ जे बावखुंग्रियाव लांबाय बे लांनायफोरखौ जाहाथे बिथांमोना बिनि सायाव खामानि मावनानै जोङो बेखौ जोंनि क'क्राझार समस्ति क'क्राझार ST समस्तियाव बेखौ सोसनफिननांगौ आरो बेखौ सोसनफिननो हायाब्ला हयथ' जोंहा दानि एक्जिस्टिं जायफोरनाखि जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरनि सायाव हयथ' जोंहा गोबां ओनसोल हिसाबै जों खुद्रिनाय थागोन आरो दुखु मोननाय थागोन हयथ' बे दुखु मोननायनि गेजेरजोंनो हयथ' भबिष्यताव जोङो सालाकाटि ओनसोल हिसाबै बर'फोरा खौसे जानानै फैबाय थानाय समाव हयथ' जोङो जोंनि जायफोरनाखि दैदेनगिरि जों जाय बिथांमोनखौ जों आसा खालामनानै दङ बे बिथांमोना जुदि जोंनि थाखाय खामानि मावनानै होआब्ला जोङो सालाकाटि ओनसोल हिसाबै बिनि जों माबा मोनसे राहा लानो जों भबिष्यताव गोनां जागोन दिनै एसे सिगाङाव बुंलांबाय दा जों बेखौहाय जोंनि मानगोनां BTCनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम जोङो खावलायहरदों जों ओनसोलनि दैदेनगिरि बा ओनसोलनि गासै रायजो राजानि जानानै जाहाथे जोंनि नैबे आइ भान्डारिनि BCDCखौहाय जोंनि क'क्राझार समस्तियाव बे जाहाथे ST समस्तियाव बियो फैफिनो आरो बेखौ खावलायदों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा दाखालिसो हयथ' जोंनि दिपेन बर' बिथाङा बिनि सायाव गुबुन मा राहा मोननो हागौ बा राहा लानो हागोन बिनि सायाव हयथ' गोबां बिथांमोना सावरायगासिनो दङ दा बिथांमोनाबो जाहाथे जोंनि नैबे जेंना बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जाहाथे जोंखौ मदद खालामो आरो बिनि सायाव जाहाथे सोरखारखौ बा जायखिजाया बबेबा मोनसे जायनि गेजेरजों बेखौ जों खामानि मावनो हायो बिथांमोननिसिम जाहाथे जोंनि जेंनाया खोनाहैयो बेखिनि बाथ्राखौ लानानै जाहाथे खामानि मावनो आं बिथांमोनखौ खावलायहरो आरो जोबथारनायाव जोङो सालाकाटि हिसाबै बेखौनो जेब्लाबो लुबैगोन जोङो 31ता बर' गामिया जोङो ST रिजार्भेसनाव जों थानो मोननांगौ आरो बेखौ जोङो सेडलिबेडलि जोङो बबेहायबा आनरिजार्भआव थानाय माखासेया रिजार्भआव थानाय जों बेखौ मालाबाबो लुगैयाखै जाहाथे जोंखौ ज' खालामनानै दोनो आरो ज'यैनो जोंखौ थानो होयो बे फिसा ओनसोलाव आरो मोनसे बाथ्राया जोंहा जा बे खाथियावनो इन्डास्ट्रि दङ बे इन्डास्ट्रि थानायाव हयथ' माखासे मोनसे समाव ओरैबायदि मोनसे फैनो हागौ बियो जोंनि समस्तिखौ लानानै माखासे डिमान्डफोर फैनो हागौ गुबुन समस्तिया हयथ' बे इन्डास्ट्रियाव बायदि रोखोमनि खामानि मावनानै मोनजानाय आरो बेनिहाय बायदि रोखोमनि साख्रि मावनो हानाय हयथ' बेफोरो जोङो माबायाव जोंनि समस्तियाव गोग्लैया हयथ' बिदि माखासे रिफारेन्सा फैयोबा हयथ' जोङो बेहाय जोंनि बे 7ता गामिनि जायफोरनाखि आइ भान्डारिनि BCDCआव दङ बिथांमोना हयथ' भुक्तभुगि जागोन बेवहाय जों बेखौबो जोङो साननांगोन बेखौ लानानैनो जोङो दिनैहाय दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांमोनखौ जोङो खुंथायाव थानाय आसाम स्टेटआवनो थानायानो जा जोंनि मन्थ्रि MLA आरो जोंनि BTRनि खुंथाय बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों बेखिनि जोङो मिडियाफ्राव जोङो दिनै नुदों जायखिजाया सिगांनि जेब्लानाखि 20 जुननि जेब्लानाखि द्राफ्ट फोसावदों बेवहाय हिमन्त बिश्व शर्माया दिल्लीयाव थांनाय गुबुन खामानियाव थांदों होननानै बिथाङा फोसावदों नाथाय हयथ' बिथाङा बेनि सायावनो द्राफ्टखौ बोरै खालामदों इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया द्राफ्टखौ बोरै खालामदों हयथ' बिथांमोना बेखौ नायफामना हयथ' माखासे गाइडलाइन बिथांमोना होबोदों बिथाङा
दा बिनि थाखायनो आङो बेहाय जथेस्थ' जोंनि आसामनि माखासे माने मैला गोसोनि जायफोरनाखि माने इन्टेलेक्सुवेलब्लाबो माखासे साननाय हनाया ओरैबायदि माखासे फिसा फिसा जातिफोरखौ नाख्रेबनो थाखाय माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा माखासे कौशल बाहायो आरो बेजोंनो हयथ' जोंनि चिफ मिनिस्टार जोङो बिथांखौ आङो नोजोर गोलैदों आंनि नोजोराव बिथाङा जेब्लानाखि द्राफ्ट फोसावनो नागिरो बिनि सिगां बिथाङा दिल्लीयाव थाहैयो जेब्लानाखि फाइनाल द्राफ्ट दाख्लै 11 आगस्टआव फोसावनाय जादों बिनि सिगांबो बिथाङा दिल्लीयाव थांनायखौ जों मिथिदों दा बिथांनि थांनाय उनावनो सानसे बा साननैनि उनाव मोनफ्रोमबो द्राफ्ट बा नैबे फाइनाल द्राफ्टआ फोसावजादों दा बेवहाय जोङो हयथ' बिथाङानो बेनि द्राफ्टनि सायाव नायफामनानै हयथ' माखासे सोदांबोनाय बे खारनाव हयथ' बियो बेबादि जादों नङाब्ला सिगांनि द्राफ्टआव आइ बान्दारनि BCDCनि खुनु आइ बान्दारनि BCDCआ भावगुरियाव थानायनि बे रायखांनायानो गैया नाथाय उनाव बियो बोरै थांखो हयथ' बेखायनो आङो आंनि नोजोराव आंनि साननायाव आंनि चिन्तायावहाय बिथाङानो हयथ' चिफ मिनिस्टार बिथांजों लोगोसे माखासे आसामनि जायफोरनाखि गाज्रि गोसोनि सिन्ताजों खामानि मावनो इन्टेलेक्सुवेलफोर दङ हयथ' बिथांमोनानो बेखौ खामानिखौ मावदों होननानै आं फोथायो आदिबासि हिसाबै दिनै जोबोद दुखु मोननाय फैदों आरो लोगोसे जोंनाव बिराद गिखांनाय फैदों मानो होनोब्ला जोङो गोबाव समनिफ्रायनो बे जातीय मोनसे सेन्टिमेन्टजों फैनाय मोनसे हारि हिसाबै दिनै बे पर्यायसिम मोननो थाखायबाबो जोङो जातीयबादखौ जों हमथानानै जों सफैदों होननानै बेखौ जों बयबो स्वीकार जानांगोन दा दिनै बे जातीयबादखौनो दिनै नैबे गोदान डिलिमिटेसननि जेनाखि प्रसेस बियो दिनै तेर बेतेर खालामनो थांनायखौ जों नुदों आरो बेयो जोंनि गोसोआव बिराद गिखांनाय लाबोदों मानो होनब्ला बेयो कारज'कारि जानाय लोगो लोगोनो जोंनि गेजेराव जोंनि जातीयताबादखौ हमथाना लाखिनांगौआ गोरलै जानानै थानाय नङा जोङो थाय जायगाफोराव जोङो रानसारनानै थानानै जोंनि स्ट्रेंथआ जोंहा जेसेबां गोहो दंजायोमोन बे सेरखाय बेरखाय जानानै बियो मोनसे दुरबल अबस्थायाव फैगोन दा बेनिखायनो जायफोर दिनै खुंथायाव दङ जोंनि बर'निनो राजखान्थिगिरिफोर जायफोर मन्थ्रि दं जायफोर MLA जायफोर जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिम आंनि आर्नेस्ट बा हाम्बल मोनसे रिक्वेस्टआ बेनो जे जोंनि जातीयताबादखौ जों माब्लाबा बावनानै थांनो नाङा आरो बे हिसाबैनो बेखौ जों माबोरै हमथानो हायो बिनि थाखाय जों दाबो खामानि मावनांगोन बेयाव सोरनिबा नेसनेल पार्टिनि बेयाव फिदिंनाय बा प्रल'भन होनाय दा बेजों जोङो कमप्रमाइज खालामनाय लोगो लोगो टटेलि जाथिखौनो जों बुथारना लानाय जागोन जों सिनस्रि सिफायना लानाय जागोन दा बेखौ हयथ' आंल' नङा जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा बेखौ लुबैया आरो बेखौ जुदि जों हमथानो हायाबा फैबाय थानाय समाव जोंनि नेताफोरनि पलिटिकेल केरियाराव बियो गोगोमैनो मोनसे गोहोम खोख्लैगोन बेखौ जों रोखायै बुंनो हागौ दा जोंनि सालाकाथियावबो बे खुद्रिनाया जुदि बिनि जेबो मोनसे फोसाबनाय बा मोनसे रिमेडि मोनाब्ला जोंनि सालाकाथि एरियायावबो निस्सय बेयाव पलिटिकेल भाबै बेयाव मोनसे एफेक्ट गोलैगोन बेखौ जों रोखायै बुंनो हागौ दा बेखिनिखौनो आं खावलायबाय जोंनि नेता जोंनि जातीय संगठनफोरनि दैदेनगिरि आरो जोंनि पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरि जायफोरा दिनै सासन खालामबाय थादों बिथांमोना खोथाफोरखौ जेन गोथौयै साननानै नायो आरो जोंनि जाथिया जे लामाजों थाङोबा गसंथानानै थानो हागोन खर' दैखांनानै थांनानै थानो हागोन बे खामानिफोरखौ जेन बिथांमोना एनि कस्ट खामानिखौ मावनायनि थाखाय बेबस्था लायो बेखिनिखौ आङो बिथांमोननिसिम हाम्बल रिक्वेस्ट खालामबाय खावलायबाय बेखिनि बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज जागासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो
1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।